आयु देलायबा आंखौ मासे साइस नुयोबा आयु नालाय मोसौ आंखौ सौनो माबालायदो जौआ मेरला फेक लोंदों नोंनाबो माहाजोन बायदि जि बुरजा हानबाय ओइ रामोनदा खाफालमोनदा लाइटखौ लगायनांगौमोन आरो मोनसे ग्रिन लाइटखौ लगायनांगौमोन अबाव थांखो बेलाय ओइ रामोनदा खाफालमोनदा मासो दुस्थ' जाखो बेलाय बाथ्राखौनो मानिला रामोनदा जालालै जों लोगोफोर दिनै जों जेबो भिडिअ बानाया दिनै जों भिडिअ बानायगोन माने जों रियेक्ट खालामगोन रियेक्ट माने मा भिडिअ नायगोन आरोना जेबो गुबुन टपिकआव जों भिडिअ बानाया दिनै जोङो मोनब्रै भिडिअ बानायगोन माने मोनब्रै भिडिअखौ जों नायगोन बेबायदिनो गोबां गोसारगासिनो दङ बा भाइरेल जागासिनो दङ बर'फोरनि गोजा गासिबो बर' हारिनि गोजा गुबुन हारिनिखौ जों लाफाया गुबुन हारसायानो जा बांगालानो जा हिन्दीयानो जा आं जेखौबो लाया दा बेनिखायनो आङो नैबे मोनब्रै भिडिअ जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां गोसारगासिनो दङ भाइरेल जागासिनो दङ फेसबुकनि गेजेराव इन्स्टाग्रामनि गेजेराव वाट्सएप स्टेटासनि गेजेराव गोसारगासिनो दङ अब्ला जों दा बे भिडिअखौ नायगोन अब्ला जों बेखौ नायनोसै नोंथांमोना नैबे नायबानो जाबाय आं नैबे बायलाला मबाइलाव नायगोन बे मबाइला बायला होननानै मानसिफ्रा बुंहरो एसे बायलाफ्रामानो मानोना गोबाव जाबाय नै बहुत गोबाव जाबाय मबाइला खिन्थु बे कभारसो दै बे बायलाया कभारसो आं खनसे देखायना होनि नै गोदानानो ना बे कभारसो अब्ला जों भिडिअखौ जेबो गोबाव खालामालासिनो जागायनोसै अब्ला जों गिबियावनो नैबेखौ नायगोन जाहैबा नैबे जुलिनि नैबेखौ जों नायनोसै बे जाबाय जुलिनि माने फिसाजोआ जुलि जादों खोमा ओमफ्राय बे फैसा ना मा लादों बेगाव ओमफ्राय जौनि बाथ्रा बुंदों आरोना बेहाय बे भिडिअआ गोबां गोसारगासिनो दङ बा भाइरेल जागासिनो दङ फेसबुकनि गेजेराव दा बेनिखायनो आं बेखौ लानाय जादों नै आं दा नोंथांमोन देखायगासिनो दङ अब्ला जों दा नेक्स्टआव नायगोन नैबेखौ नेक्स्टआनो जाहैबाय नैबे जुलिनि बेबो जुलियाव दाउला खासि हरनाय माने दाउला माने दाउ आरोना दाउखौ माने गिफ्ट होदों जेरै जुलियाव जोङो गिफ्टफोर होयो मालायफोरनो सोरनोबा काप प्लेट होयो सोरनोबा बायदि बायदि होयो थिग बेबायदिनो नैबे दाउ होदों आरोना नायदो सल'आबो गुवाहाटि सारियालिबावसोनो बे मोनसे जुलिनिमोन बेबो आरो जोबलायबाय जों माने जास्ट नायगोन आरोना बेनि सायाव जों जेबो कमेन्ट खालामनो गोसो गैया जेबो बुंनो गोसो गैया जास्ट जों ओरैनो नायगोन माने भिडिअ बानायनो थाखाय नायगोन आरोना बेनिल' ओमफ्राय नैबे जाहैबाय मोनसे साब्रैसो बर' सिख्लाफोरनि बे जाबाय बर' सिख्लाफोर साब्रै बिसोरनि गोबां मोसानाय ओंखारबाय थायो अब्ला जों दा जोबथारनो सावरायगोन नैबे सासे सिख्ला बेनिनो जों नायगोन बेखौ लास्ट आरोना बे मोनसे लास्ट भिडिअ बेखौनो जों नायगोन अब्ला नोंथांमोना बे जों मोनथाम नायबाय बे मोनथामनि गेजेरावबो मोनसेखौ साबसिन नुखो आरो नैबे नायनो लागाखौ माबायदि नुगोन बेखौ नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना बेखौ जों प्ले खालामनि आयु देलायबा आंखौ मासे साइस नुयोबा आयु नालाय मोसौ आंखौ सौनो माबालायदो फेर फाथिलायदो आं गोदानि मोसौखौ ओइ नै फेर फाथिलायो आयो देलायबा आंखौ मासे साइस नुयो होनबालाय दिनैसो नायबाय आं दामोन साइस नुयो माथो ओंखायनो नोंसोरो आंखौ 4 केजि 5 केजि मेकआप फुनदो होननानै बुङो नंगौ दा होमबाबो मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिबारु मेकआप फुनदोबाबो नोंसिनि फुननायखौ दै आंनिसो फुनदों आरो देनां हाबा जाखांबाबो नोंसिनि फुना मिन्थिबाय आंनि हौवानिसो फुनगोन मिन्थिफेरदोंमोन आंबो आं जे मेकआप खालामबाय फार्स्ट साइज नुयो देलायबाथाय आयु साइजथार नुयो माथो होनबा आंखौबो दासो आयना नायनानै मिन्थिबाय आं लोगोफोर भिडिअआ बेफोर मोनब्रैयानोमोन दा जों भिडिअखौ नायखांबाय जों दा बेखौनो बुंनो सानो आं दा मोनसेखौ मोजांसिन बुंनो हाया आं गासिखौबो मोजां नुदों बबे मोनसेया मोजांसिन बेखौ नोंथांमोनासो बुंनो हासिगोन जुदि नोंथांमोना जुदि मोजांसिन नुदोंबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो आं गासिखौबो मोजां नुदों नाथाय मोजांसिन मोनसेथा थाखागोन आं बेखौ दा बुंनो रोङाखै आरोना दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि बेखौ बुंनो रोंगौ नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय आं बेखौनो बुंबाय गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि जौआ मेरला फेक लोंदों नोंनाबो माहाजोन बायदि जि बुरजा हानबाय
थैबाय आं लाना बेरायनानै मानसि दिहुननानै होजोबगोन बायदि मानसि मानसि दिहुनना दा हाबा नायनो फैयोनो नानिया